एसेबां समायना सना आंनि फिसानि थाखाय आनैया एसेबां दामि एसेबां मोजां सना लाबोदों आं सानस'नोनो हायाखै आनैया दे आंनि फिसानि थाखाय एसेबां दामि सना लाबोगोन आरो बिबौआबो एसेबां मोजां मोजां गस्ला लाबोनानै होफैदों सनाखौथ' होफैबाय आनैया आंनि फिसाजोआसो दाबो देराखैनो बे सनाखौ गाननानै देलायनो आंनि फिसाजोआ दाबो सनानि मुल्यखौनो जेबोखौनो मिथिया आंनि गोसोनि सानहरनाय सनानि बदल फैसाखौनो जुदि होफैयोमोनब्ला माबा मोनसे खामानियाव जागौमोन होननानै आं सानदों दायो जोंनो सनानिख्रुइबो थाखा फैसाया बांसिन गोनांथि जानानै फैदों थाथों दे माबा मोनसे जासिगोन मालाय बिबैया अननानै होफैनायालाय आरो ओइ सोरांस्रि ओंखाम जाया नोङो देरहा फैलाय फै खाथियाव मा एसेबां समायना जिनिस मा बेलाय जोंख्लाब माख्लाबलाय नायदो बिनिया हौवाबालाय एसेबां सिनायै जानांगौना गानग्रा सना मालाय बिबैया इसानो होफैदोंना मैया बा सोरांस्रि आंनि फिसाजो इसाया सना मोनगानसिगोनानो आयु सनाया बेसेबां गुवार मा बुस्थु बिलाय लिंकुप बानाय आंनि फिसाजोनि खोमानिख्रुइबो देरसिनखा माथो आंनि फिसाजोआलाय माबायदि गाननांगौ जाखो बे एसेबां गिदिर सनाफोरखौलाय आंनि फिसाजोनिया दाबो खोमाखौनो सुफ्लङाखै देनां देरबा गानगोन आरो सनाफ्रालाय आरो आजिखालि मालाय बिदि गिदिरसो गानखासैना सना देरसिन माने दामाबो बारासिन बियो खम हलेव 25,000 30,000फोरनिसो जाखागोन देरहा बा नंगौना दे जियानो जाया सोरांस्रि नों बे सनाखौ बबेबा मोजां जायगायाव आवथायनानै दोन मिथिखागौ दा नखरावहाय आखाइ गोलाव मानसि दंसोयो हाबाब मा बुंखो नोंलाय सोरनि आखायाथ' गोलाव जानाय नुखो नोंलाय मालाथो नुखो सोरनि आखाइखौ गोलाव जाब्रबनाय ओइ फाग्लि नोंफोरखौ बुजिया आखाइ गोलाव मानसिल' दङ जिखुनु नोङो साबधानै दोन दे सोरांस्रि फिसाजोखौ मोजाङै नोजोर हो थाथ' आंसो बाहेरायाव ओंखारलांनि बाहेराव माने बबे बाहेराव बेसेबां गोजानाव जायगानि नामखौथ' खोन्थालांबा मोजां जागौमोन सोरांस्रि नों बेफोरखौ बारा सोंबाय थानो नांला नों थाथ'ल' मोजाङै था थाबनो फै आरो खोनासंलाय बिफा थांनायनि सिगां इसाखौ बिबैया बामदों खनसे नायलां मा बुंनाय जाखो बेबा मा आखाइ गोलाव मानसि ओंखारलायलायनाय जाखो आजिखालि बिराद रोंबायहाय बेबो बाथ्राफोरखौ फिदिं आंखौसो उल्था फिदिं बुंफिनग्रा जालायबाय आंनो फोरोंबाय बेखौ दाना आंखौसो उल्था आइ बिहामजो अ आयै इसायालाय इसाखौनो बामदोंमोन ना औ बिफाया बामदों बहाबा थाङोनो दसे बामनानै थाङोनो आरो बे बामनायखायनो फैदों आं नोंनि खाथियावहाय आयै नायलाय सनाया मा एसे समायनाखा इसानो होफैनाया आनैया नायलाय आयै आयै सनाखौ नायनानैलाय मानोथो खुगाखौ हाबां मोजां नुदोंना आयै सनाखौ समायगोन ना जोंहानि इसाजों बिहामजो सनाया बेनो ना होफैमारनाया माने बियानि होफैनाय सनाया बेनो ना औ बेनो दा मायै मानो बिदि सोंखो नोङो आंनि गोमानाय सनाया आं दिनै नुफिनबाय आंनि न'आव थानाय सनाया माबोरै बिसिनि न'खराव थांखो आयौ खर' गिदिंसिगोन आं आयै मा जाखो मा हारसिं सानबाय थाखो मा जाखो सनाखौ नुनानै नोङो नङा जेबो जायाखै मोजां सनाया मोजां जोबोद मोजां बुजिबाय आङो माने आइया आंनि इसा फिसानि सनाखौ नुनानै बसायदों आरो ना आयै आंनि फिसाजो इसाया दाबो गाननो जाथ'खायाखै बेखौहाय थाङायै नोंनो लांनानै दोनहैथ'दो नोंनि रुमावहाय आरो गोसोबालाय गाननोबो हागोन आयै जेबो नङा बिहामजो नङा आंनि रुमाव थानाय सनाया आंनि रुमनिफ्रायनो गोमादों आरो बेबो गोमागोनसो थाथों बिहामजो बेखौ नोंनि रुमावनो दोन देनां आबै इसाया देरबा गानथों दे नों थाथ'दो बिहामजो मोजाङै आवथायनानै दोन आइया मोजां महर दिन्थिलाङासै माथो मानो बिदि महर दिन्थिलांखो आं बुजिनो हाया जाबाय बाथ्राफोरखौनो सोरांस्रि फैनो मोनगोन ना ओइलाय बिनिया जालायबाय दा मा फैनो मोनगोन जानांगौ गावनि न'आवनो सिगांबो नोंखौ बुंखादों आङो बेबायदि दाबुं दासों होननानैहाय आरो दाबो सोंबावबाय नोङो फै सिरि आइजोंलाय मा रायलायखोमाबाय थादोंमोन रुम सिङावलाय नायदो बेबो मा बुंखायो मानो रायलायखोमानांगौ जाखो मा रायलायदोंमोन सों आरोहाय मा नै जोंनि इसानि सनाखौनो नायफैदोंमोन आइया नोंबो नायलाय नै जा समायनाखा सनाया होरो बेसेबां समायना सना मा बे सनायासो हा मा बे सनायासो जाखो आया
बे सनाखौ होफैनाया बेनो ना? औ आनै होफैनाया बेनो दा। ओमफ्राय दिनै मा जाजोबखो न'खरनि मानसिफोरा? आइया नुबाय, आइयाबो गोमोहाबबाय, संखिहाबबाय, आरो नोंबो? बे सनायाव माबाफोर जादु दङ नामा? नुदों नामा नोंसोर माबाफोर जादु हो? माथो आं जेबोखौनो नुवाखै। माखौथो बिदि नोंसोर संखिहाबखो बे सनाखौ नुनानै? सोरांस्रि, नोंथ' माब्लाबाबो मिसा खोथा बुङा। दिनैनो बुंलाय, आइ होफैनाय सनाया बेनोमार ना? हारे, आं नोंसोरखौ मा होननानै फोरमान होबावनो? आनै होफैनाय सनाया बेनो दा। नङाबालाय आंहालाय माहाथो बिदि सना दङ? आरो बेबायदि सना बायनो आंहालाय माहा फैसा? मा जाजोबखो नोंसोरो? मोजां, सनाया मोजां। दे थाथ' सोरांस्रि। सरिसो मोनबाय आं दिनै। मानसिफोरनि गोसोखौ आं हमनोनो हाला, बुजिनोनो हाला। बे सनाखौ नुबानो मानो सक जायो मानसिफोरालाय? मा जाखो बे सनाया? जानांगौ बे सनायाव माबा मोनसे गिदिर खोथा नांनानै दङ। आं थांनानै आइजों मोजां रायलायहैनायानो गाहाम जागोन। बे आइया मा मावनांगौ मा मावबाय थाखो? आयु, आं माखौथो प्रमिस होनानै गारबोखो बेनो बे सनानि बिसय? आयै आं हाला। बुथारसिगोन आंखौ बुथारसिगोन। बे सनाखौ आं न'निफ्रायनो खावना लांनाय। बेयाव दोनबा हमजागोन, गोमागोन, नुफिनगोन होननानैनो आं न'आव दोनहैबाय। आरो बे सनाखौनो आइया लानानै फैबावबायना। मा खालामबावगोन आं दायो? मा होननानै बुंबावगोन दे? आयु, आं हालाहाय, आं खर'आसो गरम जाजोब्बाय। दाथ' हमजाखाथारसिगोन आङो। एकदम मा खालामबावगोन आङो? एसेबां मोजां सनाखौ खावजोब्बाय आङो, आंनि नामाव खालामनानै लाजोबनो। बयनिख्रुइबो साबसिन दामिसिनखौसो होफैनो मोनबायना। मा लाब जाखो आङो खावनायनि? एसेबां खस्थ' खावनायनि मा लाब जाखो आङो? उल्था बे न'खरावनो सफैफिनबाय। जायनो होजानो गिनानै आं खावना लांदों, आरो बे गथ'नोनो बे सनाया होफैफिनबावबाय। बे गथ'नि आखायाव सफैफिनबावबाय। फेलें, गासैथिंबो फेलें गोजा आंनि, गासैथिंबो फेलें। मोनसेबो साक्सेस जाया आंनि जिउआव। आयु, साफा मानसिफोरनिफ्राय लानानै जिद खालामबोनाय, मोनफा मोनफा मुवानिफ्राय खालामबोबाय, मोनसेबो जाया माथो, जेरावबो देरहाथारखाया। ओरैनो लस जाबाय आंनि। दायो नै हमजाबा मान सन्मानाथ' थांखाबाय, लाजिसिं जाखाबाय। सना रुपा खावनायाबो बरबाद जाजोब्बाय आंनि। ना सना रुपा मोनखो, ना मान सन्मानानो थाबावगोन आंहालाय? आंनि हुवाया मिथियोब्ला दोखो दामजानायनि अनगा जेबो मोनला आङो। गला आङो दिनै हले दामजाखाथारसिगोन, खारखोमानांसिगोन आं बहाबा। आयु, बुहुमा बेरखायसिगोन। खर' गिदिंजोब्बाय, खर'फ्रा खामानि होला। अबेथिं सा खोला सानजा सोनाब जाखो? आयु, बिफा, ओरै फैलाय। खोनादोंना बिफा? ओरै फै, आं फिट नांनानै गोलैसिगोन। खर' गिदिंजोब्बाय आंनि। मा जाजोबखो, मा नुजोबखो, मा खोनाखो आं बेफोरखौ? आंनि सना गोमानाया। बिफा! मा जादों बिमा? माखौथो होस्रिखावबाय थादों? जिरायलाय बिफा, नों जिरायलाय। राव सोलायलायनाय मा बाथ्रा बिमा? जिरायबाय आं बुं। बिफा, आंनि सना गोमानाया, जोंनि न'खरनिफ्राय सना गोमानाया बियाइ बियानिमोननि न'आव बोरै सहैखो? आथिं गोनां बायदि बोरै थाबायलांखो? आंनि न'आव थानाय सनाया खुगा गोनां बायदि बोरै जाथि बंस' संनानै हाफैखो बियो? आंनि सनाया, बुंलाय बिफा, नोङो बुंलाय। सनाया रायलायनो थाबायनो हायोना? जाथि बंस' सिनायोना? बे थांनो रोङोना नागिर? बिफा, बुंलाय। बिमा, दिनै आरो नों सनानि खोथाखौ मा गोदान बुंनो सानबावखो? मा आथिं खुगा गोनांलाय मा बाथ्रा बुंनो नागिरदों बुजियाखै आं। थोंजोङै बुङा मानो? जे जाबाय गोमाबाय जोब्बाय, बेखौ आरो दायो साननानै नोङो खर'खौ गाज्रि खालामनानै दालासै बिमा। बेफोर सनाया फैफिनगोन। खर' गाज्रि नङा बिफा, खर' गाज्रि नङा। मैया बियानिया इसा फिसौनो जि सनाखौ होफैदों, बे सनायानोमोन आंनि सनाया। नायलाय नोङो बिफा, नायलाय। बिहामजोनो बिनानै नायलाय। बे सनाखौ आंनि फिसौनो होफैफिननो हालायनाय माबायदि हिम्मत जाखो बिसोरहा आंनि सनाखौ खावना लानानै, हो? बिमा, मा खोथा बुंनो सानदों नोंलाय? मा खावलाबायनांगौ सना? बियानिया बेबायदि मानसि नङा। नोंनि सनाखौ बोरै खावनानै लाना थानांगौ जाखो बिसोरलाय? सनाया गोबां धरननि दङ। सोरहाबा एखेबो जागोन, सोरहाबा आलादाबो जागोन। बेखौलाय थाखा फैसा होबानो बानायनो मोनोसो। बिमा, बिदि जागोन नोङो। बिहामजोआ खोनाबा दुखु मोनगोन। नङा बिफा, नङा। आं गावनि मेगनजोंनो नुथारदों। आं गावनि आखाइजों, गावनि मेगनजों नायजो दांजो दाहोनाय सनाया। मानो आं सिनाया जानो? हो बिफा, बुंलाय। आं मानो बे सनाखौ सिनाया जानो? नंथारगौ, बे सनायानो नंथारगौ। आंनि सना गोमानाया बोरै बिसोरनि न'आव थांखो? बिमा, आं जेबो बुजिला। आंलाय दायो मा खालामनो हाबावनो? आयै। मा बिहामजो? बुं माने आयै। आं सनानि सोमोन्दैसो नोंनियाव मोजां मिथिनो लुबैदों। सनाखौ नोंबो नुनानै गोमोहाबबाय,
आरो दसेनि उनाव जोमैयाबो फैनानै बे सनाखौ नुनानै गोमोहाबबाय। बे सनायाव मा जादु दं आयै? नों मिथिगौ आयै मोजाङैनो बुंलाय, बे सनायाव माबा मोनसे खोथा नांनानै दङ। बिहामजो सनानि खोथाखौ नोम्मानि सिगाङाव आरो जेबो दाबुंसै। बे सनाखौ लानानैनो हनै मानसियानो लोरबां जानानै दङ, खर'फ्रानो खामानि होआखै। नङा आफा, बे सनायाव माबा मोनसे गड़बड़ जानानै दङ। आयै मोजां सैथो बाथ्राखौ बुंलाय। बिहामजो मा होननानै बुंबावनो थांखांनाय बाथ्राफोरखौहाय। नों मिथिगौ ना सना गोमादों होननाया? आंनि सना गोमानाया बेनोमोन बिहामजो, बेनोमोन। बेनिखायनो आं नुनानै एसे खर' गिदिंनाय मोन्दोंमोन। मा? बाथ्राया बेबायदिसो? बे सनाखौथ' आनैयानो होफैदों, आनैयासो होफैनाय। आरो आयै न'खरनि सनाखौ आनैमोना बोरै होफैनो मोननांगौ? मा सनानि खोथाल' जाबाय थाखो नोंसोरलाय? ना सना सिखावखौ हमनो हाबाय? हो? बुं सोर बियो? दोखो दोखो दामगोन आं बेखौहाय। मिथिगौ ना अलंबार, इसानो मैया आनैया सना होफैनाया, बे सनाया जोंनि गोमानाय सनासोमोननो। आइनिफ्राय गोमानाय सनाया बेनोमोननो। बेखौनो आंबो दायो सानगासिनो, न'नि सनाया आनै माहारियाव बोरै सहैखो आरो आनैया बोरै होफैफिननो हाखो? मा? बाथ्राया बिदिसो? फिसा, आंनि सनाया बेनोमोन आंनि सना गोमानाया। आं सिनायथारदों, नंथारगौ। माबा मोनसे गड़बड़ दङ। बे खामानिया सोरनि जाथावगौ? जुदि नंमारगौबा बे खामानिया जोमैनि आखल जागोन बियो। आं थांनानै बेखौ सोंहैनि र'। बाबा बेफोर गासिबो सन्देहसो, गोसोनि साननाय गोजासो। सैथो बाथ्राखौ दाबो मिथियाखै। बाथ्राखौ मिथियालासे बिहामजोखौ बेबायदि खालामहैनो नाङा। बाथ्राया गाज्रि जागोन, न'खराव दावराव जायो। नङा, दावराव जानायनि खोथा नङा, जाबा जानो हो आफा। आंबो बुङो, आंनि साननाय, आंनि गोसोआ बुंनो थिनदों। बे सनाखौ जोमैयानो खावथारदों, जोमैनिनो खामानि बियो। न'खरनिफ्राय लांनानै गावनि न'आव दोनहैदोंमोन बियो। बिनिखायनो बियो दहाय सनाखौ नुनाय लगे लगे बिनि मेगना साम' लानाय बायदि जादों आरो खुगाया हं जाबाय थादोंमोन। बेनोखा बियो। आरो रायलायनायफोरा बुंनायफोरानो दग' मग'सो जाखादों। आंबो सन्देह जाखादों बेखौनो होननानै। बेनिनो खामानि जाखागोन। बेनिखायनो बियो जेब्ला जों गासिबो हस्पिटालाव दंहैयोमोन, गोबां दुगि बाथ्रा बुंहरदोंमोन बियो, थाखा फैसानि खोथा। बेनिनो खामानि जागोन। अन्नानै दावराव दोनबाय थानायनि थाखाय दिनै बियो बेबायदि गाज्रि लामासिम आगान सुरलांनो हाबाय। न'खरनि मानसि जानानै न'खरनि धन लुथिग्रा बियो। आइ आफा नोंसोरो दिनै रावबो जेबो बुंनो मोना। बेखौ आंसो हागोन सिदा खालामनो। नोंसोर स्रि था, जेबो दाबुं, आं दं बेयाव। आइ आफा नोंसोरबो जेबो दाबुं। अलंबारासो बेखौ हागोन मोजां सिक्का होथों बियो मोजाङैनो। बिराद गाज्रि जालांबाय माथो बिनि आखलफोरा दिने। आयु, दानो बे समावनो बियो गथ' गथाय गैयै समावनो गाज्रि हुदा खालामनानै लाबाय। बेनि बेफोरबायदि गाज्रि हुदा आखलखौहाय दानो नागार होआब्ला रालांगोन बियो। गावथ' बरबाद जाखागोन आरो गावनि फैनो गोनां गथ' गथायखौबो गाज्रि खालामनांगोन बियो। थांनि र' आङो, बेखौ दिनै नागारा आङो। मा खालामबावनांगौ जाखो आं दायो? बहा थानो, सोरनाव थांनो? आयु, आं जि गिबाय, मोदोमफ्रानो थोर मावजोब्बाय माथो गिनाया। जायगाखौनो नागिरना मोनला आङो। बहा थाहैबावनो, बहा थाखोमाबावनो? दा दंफां सायावसो गाखोना थानोसै, रावबो नुयै बायदि। थोद, दंफाङालाय बोरै गाखोनांगौ जाखो? गिनायजोंनो दंफाङावसो बारखोनो सानलायलांबाय आं। बेलेगा जियानो जाया मानो, बेलेगा मिथिबाबो जेबो नङा, अलंबाराल' मिथिनाङाथों। आयै, अलंबारा मिथिबाथाय सेसखा आङो, मा जाबावगोन? अलंबारखौ गिनानैनो दिनै बेयाव थाफैलायनो गोनां जाबाय। बेसे गोबाव थागोन आं? दे, सानावसो थाबाय आं बेयाव, हर आं बहा थांनो? हे गसाइ, आंखौ बासायदो नोङो, खोनायो? गसाइया अनो होननानैहाय आंनि न'खरनि गासिबो मानसिफोरखौ नोङो दिनै अनसुला खालामदो, आंखौ अनग्रा खालामहरदो। आंनि सायाव रागा जोंनायफोरखौ खोमाजोबदो नोङो गसाइ। सानलि दाय मावबा मावनानै गिनानै हाग्राबारियाव थाखोमानानै दंफैयो नोङो। जोमै! थैबाय अलंबारनि माथो, मिथिबाय नामा? गाबनानै दिन्थिफ्लादों। नायना अलंबार, न'खरनि मानसिफ्रा माबायदि आंखौ सना सिखाव होननानै सन्देह खालामजोबदों। दहाय न'खराव रायलायनायखौ खोनादों आं, बेनिखायनो बेयाव थाफैदों आं। सिखाव मानसिया गिनानै गावनो हारसिं बुंनानै लाग्रोखायो, सोंलायनो नाङाथ'। खावबा खावनानै, दाय मावनानै, गिनानै हाग्राबारियाव थाखोमाफैदों। सानदों नामा नों हाग्राबारियाव थाखोमाफैबा आं गगोन होननानै? सानबेसे थागोन नों हाग्राबारियाव? सना खावग्रा नोङो, न'खरनि सनाखौ खावनानै मा गोजोन मोनखो नोङो? मा मोनखो नों सनाखौ खावनानै? आंनि न'खरनि मानसिफोरखौ फिट जालायनाय नोङो खस्थ' खालामदों, खस्थ' होदों। बै समाव जेब्ला नोंखौ हस्पिटालाव लिंहरदोंमोन, नों बेसेबां दुगि मारि हरदोंमोन ना बेदर जानोसो नों लिंहरदोंमोन आंनि न'खरनि खैफोदनि समाव? अलंबार, बिदि नङा, आंनि बाथ्राखौ खोनासं।
नों जेब्लायबो न'खरनि बाथ्रा लायो दिनै आंनि खोथाखौ मानिलाय नोङो न'खरनि बाथ्रा लानानै गरम गरम दाख्लाम आं नोंनो खोन्थानो फारसेनिफ्राय खोनासङो लम्बार आंखौ बेबायदिसो होनबावदों नों सालि नोंनि खानायखौ दिनै बुख्रुजोबगोन आङो गाज्रि हुदा नोंनि सिखाव खावग्रा नोङो नै हमनाङा नोंनि आखुखौ गारहोजोबगोन आं दिनै नोंनि आखुखौ दिनै गारहोजोबगोन आङो नों मोजां जानोबा जा नङाबा नोंखौ फाथैलाय बिसिनोसै आं नोंखौ दिनै बुथारथारगोन आं थै नों थै हिनजाव बायदि हिनजाव थैबावल'सो गैया थै सादोब सोमथिदों नोङो सादोब सोमथिदों नोंनि खर'खौ सिखावजोबगोन आं दिनै नोंनि खर'नि मेलेमा गाज्रि जादोंना नोंनि खर'नि मेलेमखौ दिनै जोखाव देर'जोबगोन आङो